गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों हादर नाङैनो कर'ना जिउसानि थासारि। बे समाव आसामनि नीलाचल हाजोआव थानाय बिमा कामाख्या मन्दिराव बोसोरफ्रामबो 22 जुन खालारनिफ्राय खुंफुंजानाय अम्बुबाची मेलाखौ बे बोसोराव दोनथ'नाय जाबाय। बिमा कामाख्या मन्दिर कमिटिया दिनै मोनसे जथुम मेलनि गेजेरजों बे बिथांखिखौ लानाय जादों आरो गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों मोनथिहोदों। गुबुन फारसे मोनथिहोनाय बायदिब्ला अम्बुबाची मेला खुंनाय जायाब्लाबो मन्दिराव थानाय फुजारिफोरा नेमखान्थि बायदियै बिमा कामाख्यानि फुजा खालामनाय जागोन। बेवहाय रावबो बायजोनि गुबुन सुबुंफोरखौ हाबनो होनाय जानाय नङा। दानिया फैदो नैथियाव। मैया थांनाय 3 जुन अदेबानि बृहस्पतिबार खालि हरनि समाव नलबारि पुलिस आरो डाकातिनि गेजेराव मोगा-मोगि जानानै थांदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला नलबारि हाजो लामायाव पुलिसनि अपारेशनाव सानै गोजौ थाखोनि डाकातिखौ जोखोम खालामनानै हमनो हादों। लोगोसे गंसे 9mm पिस्तल आरो गंब्रै राउन्डनि बुलेट आरोबाव गंसे मटरबो बोखांनो हादों होननानै मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि जोखोम जानाय सानै डाकातिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालसिम फाहामथाय होनो दैथायहरनाय जादों। दानिया फैबावदो थामथियाव। थांनाय बावैसो सान सिगाङाव हजाइ जिल्लानि उदलि कभिड जोथोन लाग्रा मिरुआव बेरामिनि जिउ गोमानायनि उनाव देहा फाहामगिरि डक्टरनि सायाव बेरामिफोरा लोगो नांनानै इनायै गाग्लोबनाय जाथाय जानानै थांदों। बे जाथायखौ लानानै एआइयुडिएफनि दैदेनगिरि बदरुद्दिन आजमलआ दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै आयेननि साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। लोगोसे उदलि कभिड जोथोन लाग्रा मिरुआव डाक्टारनि सायाव गाग्लोब जानानै खहा जानायनि फाहामथाय होनो आरो अनसुंथाइ महरै बदरुद्दिन आजमलआ 1 लाख अनसुंथाइ रां होनो फोसावदों। नाथाय गाग्लोब जानाय डाक्टर आरो जोनोमगिरि बिमाया बदरुद्दिन आजमलनि 1 लाख अनसुंथाइखौ नाजावना लायाखै। गुबुन फारसे मख'नो गोनांदि दासान्दि आसाम सोरखारा गाग्लोब जानाय डक्टरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। डाक्टर सेनापति बिमाया आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्तनि हेफाजाब आरो जोथोन लानायखौ साबायखर होदों आरो बाख्नायदों। बेराफारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जाथायाव आखाइ गोनां सा 24 दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय होननानै फोरमायदों। लोगोसे बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो बिथोन होनायबो जादों। ब्रैथियाव। हादराव कर'ना जिउसानि गाग्लोबनाय थासारिनि गेजेरावनो आरोबाव ब्लेक फांगास बेरामनि गाग्लोबनायाबो गोसारनो हमदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला हारियानायाव ब्लेक फांगासनि गाग्लोबनाय बेरामिया 1000निबो गोबां जाबाय। थांनाय सानसेनि गेजेरावनो हारियाना हादरसायाव सा 74 सुबुंनि देहायाव ब्लेक फांगासआ गाग्लोबदों आरो सा 6 सुबुङा ब्लेक फांगासनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों। बेराफारसेथिं हारियाना हादरसायाव थांनाय सानसेनि गेजेरावनो कर'ना जिउसाजोंबो गाग्लोबजायो सा 980 सुबुङा आरो सा 71 सुबुङा कर'ना बेरामजों साग्लोबजानानै जिउ खोमानोबो गोनां जादों। दानिया फैबावदो बाथियाव। आसाम सोरखारनि आसाम गुडविल मिशन बिथांखिनि गेजेरजों बिटिसिनि रायजो राजाफोरनि हान्था मेलाखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार बियाबनि गंथाम गामियाव गासै दोंथाम गोदानै लामा बेखेवना होदों। बेखेवगिरि महरै बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया फिथा हास'नानै बेखेवना होयो। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुङो दि आसाम सोरखार आरो बिटिसि खुंथायनि अननायाव रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय हाबा मावबोगासिनो दं होनना। दथियाव। बुरलुंबुथुर दैमानि साजों गुवाहाटी नोगोरमायाव हाबग्रा गोजाम सरायघाट दालांखौ फाहामथायनि थाखाय दिनैनिफ्राय दान मोनथामनि थाखाय बन्द' खालामथ'नाय जाबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सा सानजा रेलवे बिफानाव गोजाम सरायघाट दालांजों थांलाय फैलाय खालामग्रा दालांखौ फिन फाहामथाय खालामनो थाखायनो दिनैनिफ्राय दान मोनथाम बन्द' खालामदों। मख'जाथावदि गोजाम सरायघाट दालांखौ बन्द' खालामथ'नाय जादोंब्लाबो साखाथियावनो लुफुंनाय गोदान सरायघाट दालांजोंनो थांलाय फैलाय खालामनो होनाय जागोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।